खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलखौ मोजां मोननानै नायग्रा आंनि भिउआर नोंथांमोननि सिगाङाव आं बर' हारिनि मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। बर'जों लोब्बा थानाय बर' माहारिजों लोब्बा थानाय जोबोद गुसुं बाथ्रा बुंनो नागिरदों। जानो हागौ बेवहाय माखासे गोरोन्थिबो जानो हागौ। जुदि गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आसि दिन्थिनानै गोरोन्थिखौ दिन्थिबानो जाबाय। आं बुंनो नागिरनाया जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्लानि बानजायनायाव भारतीय जनता युब मोर्चाया मोनसे फोसाबथि हाबाफारि साफाई अभियान मोनसे लादोंमोन। बे 1 तारिखनिनो बाथ्रा, 1 मेनिनो बाथ्रा बियो। बे बाथ्राखौ आङो बुङाखैमोन, नाथाय दिनै बुंनो गोनां जाबाय। बे बाथ्राया एसे साननो गोनां, कन्ट्रभार्सियेल जानानै फैदों। बेवहाय बीजेपीनि मोनसे लग' नुदों, नङा होमबा? बीजेपी भारतीय जनता पार्टीनि लग' आरो बै जि युब मोर्चाया भारतीय जनता युब मोर्चाया जाहैबाय मोनसे उइंआनो, बीजेपीनि मोनसे उइं, माने सेंग्रा उइं होनना बुंनांसिगोन जोङो। नुनो मोन्दों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि पिक्चार आरो फारसेथिं मोनसे क'नाव नुदों बीजेपीनि लग', माने फामे बिबारनि लग' नुनो मोन्दों नोंथांमोना थारैनो। दा बेवहाय मोनसे कन्ट्रभार्सि जानानै फैदोंबा मा बेबायदि उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय बर' माहारिनि थाखाय, बर'लेण्डनि थाखाय जाय बिग्रायदों, बै बिग्रायनाय सुबुंनि पिक्चारखौ बेबायदि बबेबा साफाई अभियानाव बेबायदि होनानै गावसोरनि मा फोरमायनो नागिरदों बीजेपीआ? बे मोनसे जोबोद गिदिर कन्ट्रभार्सि बायदि आं नुहुरो। मा बिथांमोना उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ इउज खालामबाय नामा? बे मोनसे जोबोद गिदिर सोंलु जानानै फैदों। माखासे सुबुंफोरखौ नुनो मोन्दों दिपेन बर' आरो एबसुनियाव गोख्रों सोंखारिदों, सोंदावदों जे मा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फानबाय नामा? उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बीजेपीआ माबोरै इउज खालामनो हाखो? बे एसे साननो गोनां जानानै फैदों। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जाहैबाय ओरैबायदि सासे लिडार जाय मोनसे समाव बुंदोंमोन मा, जेब्लासिम बर'लेण्ड मोना बिग्रायबाय थागोन। मोनसे समाव बिथांखौ सोंदोंमोन जे नोंथाङा मा राहाजों बेबायदि बिग्रायगोन? जायखिजाया राहाजों जानो हागौ, एनिथिं एल्स, जायखिजाया राहाजोंनो जानो हागौ बे बिग्रायनाया, जेब्लासिम एचिभमेन्टखौ मोना, जेब्लासिम जाफुंसारा बर'लेण्डआ, अब्लासिम बिग्रायबाय थागोन। आरो बिथांखौ सोंदोंमोन नोंथाङा मा आन्डारग्राउन्ड जागोन नामा? जाया, मोगथाङाव थानानैनो, बयनिबो सिगाङाव थानानैनो बिग्रायगोन। आरो बैबायदि सुबुंखौ दिनै बीजेपीआ गावसोर इउज खालामनानै बेबायदि साफाई अभियान खालामनाया, क्लिनलिनेस फोसाबथि हाबाफारि लानाया मा फोरमायनो नाजादों आंथ' मिथिया। बे थारैनो मोनसे कन्ट्रभार्सि नंगौना नङा? नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरदो। जे आरो माखासे सुबुंफोरा बुंबाय थादों जे एबसुआ माबोरै बेखौ एलाउ होखो, एबसुआ बेखौ माबोरै एलाउ होखो होनना एबसुनि सायाव गोबां सोंखारिदों। बै जायफोर बिथांमोना सोंखारिदों, बिथांमोननि सोंखारिनाया बेसेबां सैथो, बेसेबां कारेक्ट, बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरदो। मा थारैनो फरायसा आफादा, बर'नि फरायसा आफादा बेबायदि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि पिक्चारखौ बेबायदि बीजेपीआ होथों होननानै थिनदों, ना बीजेपीआ गावसोरनो इउज खालामनो होननानै बेखौ खालामदों? 32थि थैनाय सानखौ लानानै बेबायदि फोसाबथि हाबाफारि बीजेपीनि लग'जों उपेन्द्रनाथ ब्रह्म, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि पिक्चार होनाया बेसेबां गनायथाव, बेसेबां कारेक्ट जादों नोंथांमोना कमेन्ट्सआव लिर। मा बीजेपीआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ इउज खालामनो नाजादों? बेखौ नुनानैथ' ओरैबायदि नाङो, माने बे जेन बीजेपीनिसो सुबुं, बड'फाया बिथाङा जेन बीजेपीनिसो सुबुं बेबायदिसो नांदों। आरो गोबाङानो सानगोन मा बड'फायाबो होमबा बीजेपीनिमोन, बेबायदिबो साननो हागौ। नाथाय आं मोनसे बाथ्रा खिन्थागोन, जायफोर बिथांमोना मिथिया, बड'फाया रावबो हानजानि सुबुं नङामोन, ना बीजेपी ना कंग्रेस, कुनु हानजानि सुबुं नङामोन। बिथाङा सासे बिग्रायारिमोन, बर'नि, बर'लेण्डनि थाखाय, बर'नि खैफोदनि दुखु दाहानि थाखाय बिग्रायग्रा सासे सुबुंमोन। जेब्लासिम बर'लेण्ड मोना अब्लासिम बिग्रायलांनायनि बिथाङा थांखि सुजुदोंमोन, खपत लादोंमोन। बेनिखायनो बिथाङा रावबो हानजानिबो सुबुं नङामोन। नाथाय दिनै बीजेपीआ थारैनो आं बुंगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ इउज खालामदों, आं बेखौनो बुंगोन। आरो बाखि नोंथांमोना मा कमेन्ट्सआव लिरनो गोनां लिरदो। बिसोरनि लग' थानाय पिक्चाराव सासे बिग्रायारि बर' माहारिनि थाखाय जाय बिग्रायदों, बै बिग्रायग्रा सुबुंखौ, फ्रिडम फाइटारखौ, बड'फाखौ बेबायदि होना लानाया जोंनि बर' हारिनि थाखाय कुनु पयधे गनायथाव जानो हाया, आं बेखौनो बुंगोन। जे जाबाय आंनि मतामत। नोंथांमोननि मतामतआ मा? कमेन्ट्सआव लिरदो।